खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां गोबां नाजानायनि जाहोनाव अलंबार आर्ट एकाडेमीखौ दिनै बेखेवबाय। सानसुमा बर' बिथाङा गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब नाजाथाबनायनि सिमांखौ मोगथाङाव मावफुंनो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। गलागाव बाजार सेराव दिनै गोदानै अलंबार आर्ट एकाडेमी मुंनि गंसे फरायसालिखौ बेखेवबाय। बे अलंबार सावगारि एकाडेमी मुंनि गंसे फरायसालिखौ गोबां रोखोमनि सावगारि आखिनायजों लोगोसे मुसुखा बानायनाय जायो होननानैबो फोरमायबावो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। मख'जाथावदि बे अलंबार आर्ट एकाडेमीयाव जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा गोसो गुदुं जानानै दङ जायखिजाया समावनो मुं थिसननो हागोन होननानै फोरमायबावदों सामलायगिरि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मुर्सि बिरेन्द्रनाथ पाटगिरि, उत्पल शर्मा, मन्ट पाल आरो लोगोसे दानि गोदानै सायख'जानाय 22 नं कख्लाबारि बियाबनि बिजाथि मुर्सि मन्टु बर' बिथाङा अलंबार आर्ट एकाडेमीनि गिबि दरखंखौ बेखेवना होयो। आंनि मुङा मुस्रि सानसुमा बर'। आंनि गामिया जादों लासिपारा। आंनि रेभिनिउआ भालमा नरबिथा। आङो गलागाव प्राइमारिनि आन्दाराव गोग्लैयो। आङो गोबाव समनिफ्रायनो मोनसे सिमां लानानै दङमोन आरो बे सिमाङा दिनै मोगथां जाबाय होननानै आं सानदों। नैबे गलागाव बाजाराव गंसे अलंबार आर्ट एकाडेमी मुङै गंसे आरिमु आयदानि जि सोलोंसालि बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरो नैबे फरायसालियाव जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरनि मोजां सानस्रिखौ लानानै मोजां सिमांखौ लानानै गावनि जि थांना थानायनि जि राहा अलंबार आर्ट एकाडेमीयाव बेयाव होनाय जागोन आरो बेयाव खालि सावगारि आखिनायल' नङा गोबां आयदाखौ लानानै बेयाव थाखो लानाय जि हाबाफारि बेखौ जागायनाय जागोन आरो बे मोनसे सावगारि आखिनाय एबा आरिमु आयदायाबो सोलोंथाइनि मोनसे एंगारनो हाथारै मोनसे बाहागो होननानै आङो सानदों आरो बै मोनसे एंगारनो हायै मोनसे जि आयदा बेखौनो दिनैसिम सानै आङो नैबे अलंबार एकाडेमीखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय आङो सिगांबाय। बेनिखायनो दिनै नै गलागाव बाजाराव अलंबार आर्ट एकाडेमीखौ खुलिनाय जादों। आङो नैबे अलंबार आर्ट एकाडेमीया 2008 मायथाइयावनो जोङो कख्लाबारि ओनसोलाव जोङो गंसे फिसा दखान बायदि गला बायदि जोङो न'खराव बे अलंबार आर्ट एकाडेमीखौ जोङो गायसनदोंमोन। दिनै फैयै नै बिनि उनाव जलागाव इउएन एकाडेमी जि थावनि बेयाव गंसे इउएन एकाडेमीयावनो अलंबार आर्ट एकाडेमी मुंनि गंसे सोलोंसालि दङ। बेबो जोंनिनो फरायसालि आरो बे लेखायै दिनै गलागावआवबो बे अलंबार आर्ट एकाडेमी मुङैनो सारा बुहुमाव जोङो मिथिजानो थाखाय नैबे अलंबार आर्ट एकाडेमी फरायसालिखौ गायसननाय जादों। दिनैसिम नायनो थाङोब्लाथाय 12-13 बोसोरसो जोङो जाबाय होनजायो नैबे अलंबार एकाडेमीया फरायसुला फरायसुलिफोरनियाव थाखो लाबाय थानाया एबा थाखो होबाय थानाया आरो बै अलंबार एकाडेमीया थांनाय अलंबार आर्ट एकाडेमीनि सासे फोरोंगिरि हिसाबै अल इन्टारनेसनेलनि जि अनलाइन जि बादायलायनाय बेयो जादोंमोन। बेयो सावगारि बादायलायनायानो जादोंमोन आरो बियो थांनाय एप्रिल दाननि 18 खालारनिफ्राय जागायनानै 27 खालारसिम बेयो अनलाइन बादायलायनाया बे जादोंमोन आरो बे अनलाइन बादायलायनायाव आं सासे आसामनि गेजेराव जों 7 बर' सुबुङा 3ल'मोन आरो गुबुन एसामिस हारि जेनेबा बिथांमोना 2 जोङो आसामनिफ्राय बाहागो लानाय जादोंमोन आरो जोङो बै बाहागो लानायाव आं आसामनिफ्राय सासे अल इन्टारनेसनेलनि सासे बादायारि जानानै सासे देरहासार जानो हादोंमोन। आङो नैबे दिनै गलागावआव जि खुलिनाय अलंबार आर्ट एकाडेमी बियो
दिनैसिम 16 जनसोल' स्टुडेन्टआ बेयाव मुं थिसननाय जाबाय आरो दिनै 3सो स्टुडेन्टफ्रा बेयाव मुं थिसनबावदों। ओरैनोथ' अलंबार एकाडेमि मुङै होनोब्लाथाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरा दङ। जलागावआव जिहेतु दङ 50 जननिबो बारा स्टुडेन्टफोर दङ आरो नै बेयाव गोदान जिहेतु बेयाव दासिम 16-17 जनसोआ एडमिसन लाबाय आरो। आं बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बर' समाजाव नैबे आर्टनि जि कालचार बे आरिमुनि जि आयदा बियो खोब गोसाराखै होननानै सानदों। बेनिखायनो अनजालु फरायसुला फरायसुलिफोरखौ जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं नै अलंबार आर्ट एकाडेमियाव मुं थिसननानै थाखो लानाय जि हाबाफारि आरो गावनि जि साननाय जि सिमांफोरखौ अलंबार आर्ट एकाडेमियावनो थाखो लानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन होननानै आङो मिजिंथिनाय जाबाय।